अयथासार थाम्फैलै आच्छा सासे फैजेनबाय थेंक इउ ब्रादार फार्स्ट टाइम फैनायनि थाखाय ब्रादार ना सिस्टार जाखो कमेन्ट खालामदो अखाफोर दानस्रांलै ओरैनो टाइम पास लाइफआव थालायबाय आरोना दिनैबो ओमफ्राय माब्रै दंलायो लोगोफोर एसे कमेन्ट खालामलादो दे दे कमेन्ट खालामदो लोगोफोर बेयाव होदो आच्छा मा होनो दिबानि ब्लग मा ओंख्रि जाखो आदा ओंख्रिया जोंना माबामोनलै दिबानि ब्लग मा होनोमोनलाय जोंना मैस्थाजों अमा बेदर आरोना मैस्थाजों अमा बेदरजोंमोन जोंना दिबानि ब्लग ओमफ्राय हरबाय था कमेन्टखौहाय हरबाय था जिखिजाया आं नायगासिनो दङ दसेनि उनावहाय बेयाव गंसेयाव नायनोसै ओमफ्राय माबाया होनदोंनो उखि बसुमतारिया मा ओंख्रि जाखो बेनो एखे कुइसनानो जोंना ओंख्रिया माबा आरोना मैस्थाजों अमा बेदर एसे गरमावहाय एसे थान्दा थान्दा मैगंखौनो जानांगौ गोनां जायो आरोना ओंखायनो मैथाजों अमा बेदरजों होबाय आरो मा अमायाथ' गरम थेवबो मैथाया थान्दा जाबाय नालाय एसे जानो मोजां ओमफ्राय एम आर बड'लेण्ड होनदों नै मा होनदों फिनान्त नार्जारि हाथिमारा मोजां ना आदा खबरा औ मोजां दहाय दखानाव लोगो मोनब्रिदोंमोन नामा आंलाय नोंखौलाय फिनन्त ब्र एसे नुब्रिना आंबो दस्रा सेन्सआव दंमोनलै नंगौलाय नंगौ होनहरदो ओमफ्राय जोंना एन बि दैमारि माबाया जोंना बियाइया मा होनहरखो जाखांबाय नामा बियाय जाखांबायलै बियाय माबा ओंख्रिया मैस्थाजों अमा बेदरसोमोन गरमानो बाराथारलै ओमफ्राय बियाय खबर सबर माब्रै बियाय मोजां दा ओमफ्राय आरनिका नार्जारि होनदों नै गोथावथ' गोथाव जाखागोन आसाम ट्रेक्टराखौथ' आरो मा बुंनो ओरैबायदि गोथाव जाखायो माबा एसे रानफुनदा जाबावनांगौसो गाबोन अमा बेदर ना फोराननाया मावजि मासे फैयोलै जाबाय थायो न'नि मावजियाथ' ओरैबायदि आङो रागा जोंनानै बेलेगाव गारना दोनहैखाबाय आं बुथारनो अननानै न'नि फिसिनायखौ ओरैबायदि जाला जालि खालामो जेबो दोना आरोखि बुस्थुखौनो ओंखायनो रागा जोंनानै आं गारहैबाय आरोना मावजियाथ' बिराद मोजांमोन ओमफ्राय दा मासे बेलेगनिफ्राय फैयो अमा बेदर फोराननानै दोनदों आरो गाबोन जानो ओमफ्राय खि बसुमतारी थोस बाजैखौ दिनै साफाबा नुखादों बिदिनोसै माबायाखै पाउदारबो फुनाखै फुननायालाय बिदिनोसै जेबो फुना ओरैनोबाबो साफा नुयो ओमफ्राय खबर सबर मोजां ना लोगोफोर आं कमेन्टखौ नायलांजोबगोन दे गरमावहाय बारा फुनजायालै ओमफ्राय आं कमेन्टखौ नायबावनोसै मा होनदों अर्साना बर' बियो बाजै नामा आदा माबा नोंनि औ औ अरपना सिस्टार नोमबाजै जाहैबाय बियो माबायदि आंनिफ्राय पसिनलै इयो मथा मथि ओमफ्राय कमेन्ट नायबावनोसै आङो ओमफ्राय मा होनो दिबानि ब्लग गोथाव जाखायो औ गोथावखाना मैस्थाजों माबाबाथाय अमा बेदरबाथाय आरो माथो होनबावनाय गोथावखा ओमफ्राय आं कमेन्ट नायबावनोसै ने कमेन्टखौ हरबाय था कमेन्टखौनो रिप्लाय खालामगोन माने नोंसोरजोंनो रायज्लायनो होननानै फैखानायनिखा नालाय जास्ट जेबोथ' कन्टेन्ट गैखाया ओरैनो जास्ट माने नोंसोरजों रायज्लायनो होननानै फैनायनि आरोना गन्थङाबो बारा थिग जायाखै ओमफ्राय आरनिका नार्जारिया मा होनदों आंबो जागौमोन जानो लुबैदों अ आस्सा
फैबानो जाबाय जों आलासि जानो मैथाजों अमा बेदरजोंखौनो जाहोहरगोन आङो दे। दा फानलु फिसा फिसा दङ आं दाख्लै बिबोरनांफोरनिफ्राय लाबोनायनि बेबो जोबाखै दंबायो। नों जावैजोबाखै ने दा गोमोन गोमोनखौ जावायबाय दहाय ओमफ्राय देनां थाइबा मोनजागोन। बेनिफ्राय सन्तुस बसुमतारिया मा होनदों नै आदाया माथोलाय लाइभखौब्ला नुजाना दंलायो माथो औरा औ लाइभआव दंलै ब्रादार लाइभआव। ओमफ्राय नोंलाय माबोरै दं सन्तुस? ओमफ्राय आरनिका नार्जारि आं नोंखौ सिनायखायोहाय आदा। सिनायखागोन ना मानो सिनाया जानाय खानाय गोसोम बाथाय माथो गासिनबो हायोब्ला एखे गोजा थैयानो आरोना। ओमफ्राय गासिबो मानसि हारियानो मानसि बेखौ सिनायलायखायो नुबायथाय आरो नोंखौबो आं सिनायबायबो जाखानांगौ आरोना। ओमफ्राय सिस्टारा अबेनिफ्राय जाखोथाय आरनिका नार्जारि। ओमफ्राय साबायखर बसुमतारिया मा होनदों नै खबरा मोजांना आदा? औ मोजां ब्रादार जास्ट बर्थमान मोजाङैनो दङ इसोरनि अननायावहाय। ओमफ्राय कमेन्टखौ नायलांनोसै ओमफ्राय मा होनो खनसाय बसुमतारिनो हेल' आदा बाजैखौ दिनैसो स्रा नुबाय आं। नंगौ नामा? फैबाय थाखायो मालाबा समाव माजे समाय नोमबाजैयाबो। ओमफ्राय आं दिनैहाय ओरैनो लाफादों आरोना। फेसायाबो नै ओरैबायदि मेथाइ रोजाबगासिनो दङ आंनि बेकग्राउन्डथिंजाय औ फेसारा। ओमफ्राय दानिया लांखेस्वर बसुमतारिया मा होनदों नै नोंनाबो बियाइ दं नामा? फोदै माने जों बियाइ जामाइजो लिंलायो आरोना। जामाइजोआ इउटुब चेनेल गोनां दे इउटुबार माबा बेरला बर' चेनेल दे नोंसोरो नायनो गोसोबा नायनो हागोन आरोखि। जों जास्ट माने सोमोन्दो लालायो आरोखि लोगोजों लोगो। ओमफ्राय बियाइआथ' जबाव मावो नालाय जोंहा डिफेन्सआवसो मावहैयो काश्मिरावसो दङ। ओमफ्राय बियाइआबो दा एसे आवगोल कमेन्ट हरखांबाय आरो जों खायदावलायो आरो लोगोजों लोगो। ओमफ्राय दा आं कमेन्ट नायबावनोसै लंकेस्वर ब्रह्मआ औ बेखौथ' नायखांखाबाय। ओमफ्राय दिबानि ब्लग मोजां औ मोजां आंनिफ्रायबो। ओमफ्राय हायनारि बड' अफिसियेल मा होनदों नै ब्र' मेथाइ दोंसे खनलाय जायखि जाया अल बड' सं एनिवान माने आं मा मेथाइ खननांगौ जाखो आङो गिटार गैयाला जालायलाङालै। सावथालनिखौनो खननोसै नामा? सावथालनिखौ खनथ'ला दे उरावनि नामा ना साद्रिनि खननायसै आं ससेल' इसेनिल' दे है खनथ'ले होनदां नेक्स्टआव खननायसै गिटार गैयाला जायालै आंनिया गाराङाबोथ' मेल'डियानो जालायलाङा आंना। दा प्रनाउनसियेसनफ्रा नांहैयाब्ला दिगदार जागोन। गिटार थायोब्ला हले रोनावलायावहाय जायोलाय आरोना। दे एसे उनफ्राव आङो जेब्ला गिटार थायो अब्ला होखावगोन आरोना। ओमफ्राय नायबावनायसै अर्चना बर' जोबोद समायना आदा बाजैया सिमपोलनो औ सिमपोलखौ नायनानै लाखादों आंनानै बांद्राय माने देरलांनिफ्राय सिम्पोल थानाया एसे साबसिन आरोना बारा मेकाप मुखुब गैया। मथा मथि आं बाराबो बायनानै होनाय जाखायाबो। ओमफ्राय ओरैनो सिम्पोल थायो आरो। होग्राफ्राथ' होगोन खायफा बायदिया गावखौहाय माने साब सिखनाव लाखिनायाबो गावनि आब्रुथिखा आरोना साब सिखनाखौ लाखिखानांगौ। एक्सुवेलि जोंना बारा खुनु मेकाप मुखुब होला होलि होआ आरो ने होबाय था होनखादों नै। ओमफ्राय कमेन्ट नायबावनोसै दे एम आर बड'लेण्ड होनदों नै फिनान्त नार्जारि हाथिमारा आं उन्दुनोसैलै आदसा गुड नाइट अके फिनान्त गुड नाइटसै ब्रादार थेंकिउसै आंनि लाइफआव फैनानै थांनायनि थाखाय। ओमफ्राय नायबावनोसै डियार कबिन ब्लग होनदों नै हायल' होनदों हाय आंबो हाय बिदिला आगसि आगदा फारनैबो हाय।
ओमफ्राय कमेन्टखौ नायगासिनो नायगोन दे लोगोफोर थाम्फैबो गलायलाङो माथो ओमफ्राय दानिया नायबावनायसैलाय सन्तुष बसुमतारिया मा होनदों नै आंना मोजां आदा नोंना खबरखौ माने मोजां होनदों आरो एक्सुवेलि आंनिबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायावहाय सन्तुष ब्रादार। ओमफ्राय उकि बसुमतारी बर'नि गोदान फिल्मा माला फैगोन बा माने जाफुंगोन टु एमडि माबा बेनारनि माबायावहाय दिहुनजानाय आरोना गाबोन 4 थारिख ने गाबोनहाय इसोरो माने निउ एफआव होगोन आरोखि। ओमफ्राय जायफोरा बर' सावथुन बर' फिल्मखौ अनसायगिरिफोर नायहैनो हागोन आरो निउ एपखौ डाउनलड लानानै 100 थाखा लांगोन जाहैदों 100 थाखायावनो बेबायदिनो नोंसोरो खेबब्रै नुगोन आरो जेनेबा जोङो अनलि रबिबाराव नुगोन जाहैदों सप्तायाव खेबसे नुगोन आरोखि। ओमफ्राय मास मोनसेया खेबब्रै आरोखि रबिबार माने रबिबार खेबब्रै नुबाय जाहैबाय 100 थाखानि बेबायदि आरो। ओमफ्राय माबाया मा होनदों नै मा होनदों कानसुनि बसुमतारिया मा होनदोंनो ओइ आदा आं अक्सिगुरिनिलै आदा PN ब्लकनि गामिनि आदसा PN ब्लकनि गामिनि थेंक इउ ओमफ्राय बेलाय माब्रै दङ PN ब्लकआलाय जोंनालाय खबर सबर मोजां दा? नोंलाथ' आंनि गामि खाथिनिनो थांलाय फैलायानो खाथिखा बेंथल थांबा बेजोंनो फैनाय जाखायो माजे समाय अक्सिगुरिजोंनो। ओमफ्राय आङो लाइभखौ कमेन्टखौ नायगासिनो नायनोसै ओमफ्राय फ्रेन्ड हिन जायफोरा आंनि लाइभआव दङ ना थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। आं बारा गोबावबो थानाय नङा जास्ट ओरैनो दिनैहाय जेबो भिडिअ आपल'ड खालामखानाय जाखायाखिसै आङो। ओमफ्राय जे कनसेप्टआलाय दंलाबायोमोन लाबोला ओमफ्राय आं माने लाथ'नाय जायाखै आरोखि ना लाबोथ'नाय जायाखै। आं नायलाङि दे कमेन्टखौहाय कमेन्ट हरग्राफ्रा हरबाय था लोगोफोर। जोंना मेदामा माबायाव थांथ'दों आरोना दा फैफिनगोन इयो। लाइटनि कुवालिटिया मोजां जाथाराखैलै लोगोफोर मानो होनब्ला ओरैबायदि माबायाव दङना। ओमफ्राय नायनोसै नै प्रमद नार्जारि हाय होनदों नै ओमफ्राय BK प्रडाक्सनाबो हाय होनदों ओमफ्राय प्रबिन मुसाहारियाबो गुड दादा होनदों नै प्रबिन मुसाहारि थेंक इउ। ओमफ्राय BK प्रडाक्सन हाय होनदों हेल' ब्रादार। ओमफ्राय प्रमद नार्जारियाबो हाय होनदों हाय ब्रादार। ओमफ्राय साबायखर बसुमतारिया मा ओंख्रि जाखो आदा? जोंना ओंख्रिया माबासो मा होनोमोनलाय मैथाजों अमा बेदर आरोना जोंना ओंख्रिया। ओमफ्राय नोंसिनालाय माथो ओंख्रि ब्रादार? ओमफ्राय आं कमेन्ट नायबावनोसै दे लोगोफोर। नोंसोरजों ओरैनो जास्ट रायज्लायनो होननानै नांफैखानायखा ओमफ्राय नोंसोरो कमेन्ट खालामग्राफ्रा कमेन्ट खालामबाय थानो हागोन आरोखि ना आं गासैनि कमेन्टखौबो फरायनो नाजागोन आरोखि। ओइ अमा बेदरा बिसदे नै एन्जरा माथो लान्जायाव हमना लाखियाखैरा गाबोन एसे फ्राय जादेरलाबायनोहाय एन्जर बेदर होनबाथाय जायोलै आङो बुहुदनो। ओमफ्राय कमल बर' आदा जोंनिथिं लाइन गैया 5ल'सै अफ जासिगोन नायगौ आदा बाजै लाइभआव। आइयै कारेन्टआ बिदिनोलै मालाबा फैयो मालाबा फैया ओरैबायदि जगय न'खाना माबा अखा हाब्रेब्लाबो कारेन्ट फैया ओमफ्राय माबाब्लाबो कारेन्ट फैया दा ओरैबायदि जगय न'खा मा होननांगौ दे। ओमफ्राय दाबो लायनानो गैखालाय दा नै। ओमफ्राय थेंकिउसै ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। आं कमेन्ट नायलांगोन दे ओमफ्राय आं नै मबाइल गंसेयाव नायदों दे लोगोफोर माने बेयावहाय आं नायहरनोहाय एसे माबा जालायलाङो ओरैहाय मावबाय थायोना माबाफ्राबो स्टेनावसो दोनदों नालाय आङो। ओमफ्राय दा आङो बेवहाय नायनोसै आरोखि ना मबाइल गंसेयावहाय दासो कमेन्ट होग्राफ्रा कमेन्ट होबाय थाबानो जाबाय आरोखि ना। ओमफ्राय मा होनदों कानसाय बसुमतारिया आदा PN ब्लगआबो मोजाङैनो दं आदा आदसा माने आं बेवहाय बारा भिडिअखौ नुनाय जायाखै आङो ओंखायनो माबोरै दं होननानै आं सोंहरनाय जाबाय आरोना। ओमफ्राय आं कमेन्टखौ नायनोसै दे बेरवला बर' चेनेला होनदों नै जामायजो
आं जेखौ जामायजो लिङोना बियो हाय बियाय होनदों नै। औ हाय जामायजो नोंलाय माब्रै दङ खबर सबरलाय मा ओंख्रि जाखो ओमफ्रायलाय कमेन्ट रिप्लाइ खालामफिनदो। ओमफ्राय आं माबाबावनोसै नै लंखे मुसाहारि मा होनदों नै लंखे मुसाहारि ब्लग गुड नाइट ब्र' बाजैया बेनो नामा औ औ नोमबाजैया बेनोलै ब्रादार। ओमफ्राय नै दा ओइयाव थांथ'दों आरोना फिसा खामानि दं माने अमा बेदर लामबोदों आरोखि ना अराव ओमफ्राय दा बेखौनो खामब्रेजानो गिनानै थिखांहैनो होननानै थांदों बियो। गाबोनहाय माने खुमब्रा गोमोन लाबोदों आङो खुमब्राजों जानो होननानै। ओमफ्राय नै दा माखासे मैस्थाजों जाबाय आरोना। दहाय साननि लाबोनायखौ फोरानबाय ओमफ्राय नै दा बेलासियाव लाबोनायखौ मैथाजों जाबाय आरो। ओमफ्राय केआरएम गेमार हाय आदा दाखा जोमै फिल्मखौ माला हगारगोन खोन्था प्लिज। सार माने आं डिटेल्स मिथिनाय जायाखैलै ब्रादार माला हगारगोनथाय मथा मथि दाखा जोमै आं बारा मिथिया ब्रादार मिथिस्लाबनाय जायाखै आं खबर लानाय जायाखै आरोना। ओमफ्राय कान्थि बसुमतारी मा होनदों नै खनसाय बसुमतारिया आं नोंजोंबो गोबां लोगो मोनलायखानाय आदा आंनि मुङा खनसायसो आदा। आसा थेंक इउ ब्रादार आंनि लाइफआव फैनायनि थाखाय। ओमफ्राय फरायगासिनो फरायनायसै आङो लाइमाखौ हरबाय थाबानो जाबाय आरोखि माबाखौ कमेन्ट होग्राफ्रा कमेन्ट होबाय थाबानो जाबाय आरोखि ना। बिगियान गैयि सालायदा जेरैनो फिदिं ओरैनो थाङो आरो। औ कमेन्टखौ हरगासिनो ओरै फैफिनदो रा बिमा खोमसि खोमसियाव थानो नाङालै बिमा ओरै फै फैलै ओरै फै जोंनिया अनलायनांगौलै अनलायनाया देरसिन खाबु ओरै फै बिमा ओरै फै बाग्रा सिया लाफानांगौला बाना लानाय आं जास्ट कमेडिसोलै लोगोफोर दे। ओमफ्राय प्रिमा ब्रह्मआ मा होनदों जागोन आसा जागोन। ओमफ्राय बेरवला बर' चेनेल गरमथार बियाय बाहेरायाव थाना हाथरखि सानगासिनो उन्दुनो हाला थै खाथियावहाय माबा खालामनांगौब्रा जामायजो अर हां सुनानैहायसो खाथियावसो थानांगौ अब्लासो माने गोजांनाया गोलोमनाया खारोनो। बे दैमुनि स्टेटासखौ नुवाखै नोङो माबायदि अर सायदों मालाबा अर सायनायनि मावबाय आंलाय माथो गोजांदोंसोलाय। ओमफ्राय मा ओंख्रि जाखो जामायजो मिरा बर' ओंखाम जाखांबाय नामा आदा मा खबर ओंखामा जाखांबाय जाखांनाया माब्रै जाखो माथो माबासो थांलाबायखो। ओंखामा जाखांबाय जाखांनाया जोंना ओंख्रिया माबा मैस्थाजों अमा बेदर। सिट डाउन जिरायदोब्रा दा उन्दुगोनलै बिमा र' दा उन्दुगोन हाबाब उन्दुनायफ्राखौनो गरमफ्रावसो उन्दुबायथारो नालाय एथ'ग्राबखि उन्दुनाय दा गरमफ्रावखि उन्दुजायोलाय दा। र'लै माथो जादनि जाखोरा ओमफ्राय लोगोफोर कमेन्ट नायगासिनो नायबावनोसै दे होगासिनो हो। होस गोसासो गोदबाय आङो नै थाइजौबो अयथासार गोबां लगायना जाबायना दहाय नानिजों आंजों गिदिर गिदिर थाइजौ फानलु फिसा फिसा होनानै ओरैबायदि जाखांबायना आङो नै कारेन्टआ फैफिनलायबाय बेबायदि दां फाग्लाना कारेन्टआ। ओमफ्राय दानिया प्रिमा बर' मा होनदोंनो आंहा दासो नायनो रोंदों आदा अके प्रिमा बर' थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय दै। रनजित बर' हाय आदा होनदों नै हाय ब्रादार। ओमफ्राय दिहुनसार ब्लग ओइ आमाय बे सानैसोआव कारेन्टआ मा जादोंरा निउसावबो होदों कारेन्टआ मा जादोंथाय आं डिटेल्स खोनासंजोबनाय जायाखै माने सानबासो कारेन्टआ बारा थिग जानाय नङा होननायखौ आं खोनादों एक्सुवेलि आङो प्रब्लेमखौहाय आं माने डिटेल्स नायजोबनाय जायाखै आरोना माबाफोर खामानि मावदों जानांगौ कारेन्टआथ' खुनु थिग गैखा दसेनो फैयो दसेनो थाङो ओरैबायदि जारला कारेन्टआथ' जेनेरेलि फैसिगोन। ओमफ्राय
नायबावनोसै दे दिहुनसार ब्लग। ओमफ्राय माथो ओंख्रि आमायसो नोंसिना? बेरवला बर' चेनेला होनदों नै आंनाव लांफै बियाय खुमब्राखौ मेरला आंनाव लाबोबानो जाबायना जोंनाव आलासि जाफै आंबा जाहैयो गावसिनाव ओमफ्राय गावसोरबा फैनो रोङा एबार बियाय फैबा जोंनाव फैयाबा हले जारला दंलै मालाबा लोगो मोनला लबारजों गावहोगोनलां जोंनिथिंजाय फैबा आंनि न' गिजियाव फैनांगौ दे बियाय जामायजो बियाइआथ' डिउटियाव थांनांसिगोन बियो 9:30 होनदों नामा इनो ओमफ्राय मा होनदों नै जामायजोआ बेरवला बर' चेनेला लागाव जामायजो नोंजोमायजो हनै हाय हेल' होनलायहरदोब्रा नोंजोमायजोजों आं कमेन्टखौल' फरायना होनोसै नोंसोर सानैजों रायज्लायदो ओमफ्राय जसमि नार्जारिया मा होनदों नै जसमि नार्जारि हाय अके जासमि नार्जारि आंनि लाइफआव फैनायनि थाखाय। ओमफ्राय कमल बर' बाजैया अबेनिलै आदा जोंना नोंनि नोमबाजैया माबानिमोनलै बै भारत भुटान बर्डार मालिबिथानिमोन ओमफ्राय दायो ओरैहाय माबायाव खारलांबाय ओरैहाय मा होनोमोनलाय लाइमुथियावहाय थांबाय आरोना हादान लाहैदों मालाय गय गायलाबायहैबाय ओमफ्राय लाइमुथि हाथाइनि सानजा जायो आरो जोंना बिहावजोफोरना ओमफ्राय बाखि बिहावजोफोरनि बिदा फंबायफ्राथ' बेयावनो दंजोबो बिटिनि दल' गामियावनो ओमफ्राय कमेन्टखौ नायबावनोसै बाजैया बेखौ नायखांखाबाय बेरवला बर' चेनेला मा होनदों नै मैयानिफ्रायनो कारेन्ट गैया जोंनि दा दंलाय नै जामायजो नोंसिनालाय दंना गैया ओमफ्रायलाय कारेन्टआ दफाल' थायो 1 मिनिटखायल' थायो हमथानानैबो लाखिजाग्रा बुस्थु नङा बियो नङाब्ला दसे सम हमथानानैब्लाबो लाखिगौ आङो फाग्लासो कारेन्टआनो ओमफ्राय प्रिमा ब्रह्म सानफ्रामबो बिदिनो लाइभ लाबोबाय था आदा अके थेंक इउ एबार नाजागोन आङो लाबोबाय थानोहाय मथा मथि मा होनो 8थायाव लाबोबाय थागोन आरोना जेखिनि लाइभआव फैयो आं 8थायावहाय लाबोबाय थागोन बेनिफ्राय मा होनदों नै जासमिन नार्जारियानो हाय होनदों नै हाय ब्रादार ओमफ्राय फ्राइन हिन्थु खबर सबर जेबोथ' इम्परटेन्ट गैखा ओरैनो जास्ट रायज्लायनो होननानैसो लाइभआव थाखादों नालाय दिनैथ' जेबो भिडिअबो लाबोनाय जाखायाखै ओमफ्राय खबर सबर माबोरै दंलायो लोगोफोर आं बारा गोबाव थानाय नंला दे मथा मथि आङो जास्ट 2 मिनिटसोल' थानायसै आरोना 2 मिनिट 3 मिनिटसोल' थानायसै ओमफ्राय कुवालिटिया मा जादोंथाय माबाया मोजां नुवाखै बायदि मोनगासिनो दं आङो ना लाइटनाबो बारा मोजां जायाखै आरोखि ओमफ्राय खुनु थिग जायाखै ओमफ्राय सारिका नार्जारिया मा ओंख्रि आदा बाजै जोंना ओंख्रिया माबासो मैथा अमा आरोना मैथाजों अमा बेदरजों ओमफ्राय दिहुनसार ब्लगआ मा होनदों जोंनि ओंख्रिया कारेन्ट थांफिनलायबाय दा नै जोंनि ओंख्रिया दालि झुल ओमफ्राय एम्फौ बरियाथारलै नोंसिना ओंख्रिया दिहुनसार ओरैबायदि गोथावथार जामायजोआ मा होनदों ओंखाम जादोंमोन आं ओंख्रि थावैब्लाबो थिगसे खहाबबाय जामायजो मा होनो जामायजो बियायनि मोखां नुना थोस गनाङा जाखोलै है नोंजोमायजोनाव सोंहरदोलै खहाबलायबावखादो जारलालै नोंजोंबो ओमफ्राय दानिया आं कमेन्ट नायबावनोसै दे प्रिमा ब्रह्म आदा बाजै समायदों ओइ समायखागोन ना समायनायखौनो होखादोंला ने ए लागावहरदो फंनैसो ओमफ्राय मोजां नुदों स्रां नुदों ए आं बारा मोजां नुवाखै नामासो होनगासिनो दङ आङो केमेरानि कुवालिटिया ओमफ्राय
बेकग्राउन्ड माबाफ्रा मा रोखोम नुखो आंथ' बायहेरायावसो दङ लाइटनि कुवालिटियानो खुनु थिग गैया नालाय ओंखायनो आङो ओरैबायदि होगासिनो दं आरोना ओमफ्राय लाइटआव मोजां नुवाखैब्ला गाज्रि दा मोनसै आरोखि कमेन्ट नायबावनोसै दे लोगोफोर ओमफ्राय निहा बसुमतारी अफिसियेल हाय आदा मा ओंख्रि जाखो जोंना ओंख्रिया माबा मैथाजों अमा बेदरसोना जोंना मैथाजों अमा बेदर आया थाम्फैयालाय माथो दिरा दिसटार्ब अयथासार अरलाबायो आं बे थाम्फै होननाय बुस्थुखौ मोनला हमजोबना सारायाव फ्राय एवना जागौसैलै ओरैबायदि दिसटार्ब अरलाबायना होनायखाय जोंखायोलै आं थाम्फैखौ सोर दानलांखोलै कमेन्टआबा हरफिनदो नायद'यैखाय बोरावलाय लांबाय होनदां एक्सुवेलि कमेन्टआनो बारा फैखा आंनावहाय आं बारा लाइभ थाबाय थाया नालाय दा हरफिननो हागोन आरोखि ना बाहागिफोर कमेन्टआखौ आं फरायनोहाय रेडि आरोखि ना हरफिनबानो जाबाय दे आं फरायगोन आरो नै भिभ' मबाइल बायलायला दंखायो इयावनो फरायगासिनो दं आं ओमफ्राय हाय आदा मा ओंख्रिखौथ' फरायखाबाय आङो मानो स्ल'बा नार्जारि ओइ आदा फेन थोस सोरनो हरखोलै बे फेनखौलाय बायना हरलै मालाबा बाजाराव लोगो मोनबा मोनबादिनो गांब्रै आङो गांब्रै मोजांरा बिबो नांगौ होद दा सोलियालै मोजां बायना हर मालाबा र' नेहा बसुमतारी अफिसियेल आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामहोदो खोन्थादो आदा नोंनि भिउवार्सफोरनो निहानेथ' आंने सापर्ट दंखायो ओमफ्राय बे निहा बसुमतारी अफिसियेलने चेनेल दं आरोना बिनानावा ओरै सानजानिसो जानांगौदां आं सानजाजों बेबायदि मोनबाय थादों आरो आं नायो नायनाया भिडिअखौ नायबाय थायो आं माजे माजे हगारब्ला लाइभआव फैलाबो समाव हाबो एक्सुवेलि आं गामिखौ सोंख्रांनाय जायाखै मथा मथि हरै सानजाजोंनि धेमाजि बा गहपुर साइडनि होनदां सिमोन साफुरिजोंनि नंगौब्ला आंहाय खोन्थाहरबानो जाबाय सिस्टार ओमफ्राय फिथर बसुमतारिया मा होनदों नै दासो लाइभआव फैदों आदा थेंक इउ फिथर ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय आरोखि ना ओमफ्राय कमल बर' आदा उनथिं नायहर मोदाय नुजाबाय दों केमेरायाव थोदस आं बारा बिदिखौ गियालै बावसाब सिंसाबखौ आंनियाव गिनाय नेम गैया फाग्लासो मानसियानो आङो माथ्र' आङो मानसिखौल' गियोमोन खारन आङो ओरैबायदि आं हाग्रायावलाबो थांनो हाखायो चेलेन्जखा खुनु आं गिलु गिला गिया आरोखि ना बिदिखौहाय माबा माबिखौ गिया ब्रादार एक्सुवेलि गिखाया नोङो दाद थायोब्लानो नोङो गिनाय थायाब्लानो नोंखौ जेबो खालामनोबो हाखानाय नङा माथ्र' दादल' थानांगौ मानसिया ना ओमफ्राय जुदि नोङो गिनाय समखियोब्ला नों बेजोंनो माबा मोनसे जागोन आरोखि ना आङो बै समावहाय एक्सुवेलि मानसिखौल' गियोमोन आरोखि ना जेब्ला जोंनि बिग्रायारि हाथियार दैग्राफ्रा हाग्रायाव थानाय समावहाय सरखारनि मानसिफ्रा टेक मोनानि समफ्रावहाय बबावबा थायोब्ला लोगो मोनसनबायोब्ला बिराद गाज्रि मोना सिटुवेसना बे समावल' आं मानसिखौल' गियोमोन आरो एक्सुवेलि आं बिदि बावसाब सिसाखौ बारा गिया आरोखि ना नोंसोरबो दागि दा बेनो आरोखि ना ब्रादार ओमफ्राय दाना दिहुनसार ब्लग बेमा हमनाय रावखौ दोनथ'दोलै आमाय जोंना गोसोफ्रा बोरैबा मोनो माने बिमा ना माथो जाखो बिमा होननाया ना माथो जाखो आमायसो बिमा ना माथो बेमा होननाय हमनाय रावखौ दोनथ'दो आस्सा ओमफ्राय नै माबाया निहा बसुमतारी अफिसियेला गहपुरनि आरोखि ना बे मा होनदोंमोनलाय गहपुरावहाय बै समावहाय फैला मेन्देला मोना गहपुरावनो माने रंनाम्बार जानानै थांलायनाया माबाखौ नागिरहैनाया फिल्मा
बे जायगायावसो ने मोजांथार नोंसिनिथिंजायबो गहपुर मालाबा सम मोनबा थांगोन आङो र'। धेमाजि गहपुर ओरैहाय बिश्वनाथ सारियालि सिमेन्ट सापरि ओमफ्राय बिरला बर' चेनेल जामाइजोआ मा होनदों नै जोंहा बिआइ मोजांथार मा होनदों गथ'फोरखौ सापर्ट खालामना होयो बयबो अननानै सापर्ट खालाम भिडिअ नाय लोगो खालामना ला। औ आंखौनो बासा बासि गैया आरोना जेसेबांनाखि चेनेल गोनां मानसिफोर आं सापर्ट खालामनानै होयो आरोखि ना। आं दस्राखौ बुंनो थाङा दस्राया मा रोखोम गोसोनि मानसि खिन्थु आं बेलेगखौ बुंनो थाङा खिन्थु आं रावनिखौबो आं ओरैनो ओंखारनानै थाङा आरोखि ना। सोरनिबा चेनेल दङब्ला सापर्ट खालामनो थिनबाथाय आंखौ खालामबाय खालामनाङानो मथा मथि आंनाव कमेन्ट फैयोब्ला सोरबा ब्लग बा अफिसियेल माबा माबि जेखिया जा आं कमेन्ट फैबाथाय बेखौ चेक खालामो आरो बेना चेनेल दं ना मादै होननानैहाय ओमफ्राय चेनेल नुबाथाय आङो कमेन्ट रिप्लाय हरबाय ओमफ्राय बेखौ सापर्ट खालामनानै होबाय आरोखि आं बेबायदि ओमफ्राय बयबो भिउवार्सफ्राबो मिथिखायोबो जानांगौ ओमफ्राय माखासे चेनेल गोनां मानसिफ्राबो आंखौ मिथिखायो। आं बिनिहा फिसायानो जा गेदेरानो जा खुनु खोथा गैया आंजोंहाय लागिबा 10 जनल' साबसक्राइबारानो था बा 15 जनल' था थेवबो आं बेनोहाय माने कमेन्ट रिप्लाय हरो ओमफ्राय नायनानैबो होयो आं भिडिअखौहाय सम मोनब्ला आरोना। ओमफ्राय खिन्थु आं फ्रियानो बांसिन थाखायो ओमफ्राय माजे समायाव सम मोनस्लाबाब्लाल' नायनाय जाया आरो बेल'। ओमफ्राय मिरा बर' गुड नाइट आदा बाजै हेभ ए सुइट ड्रिम अके थेंक इउ सिस्टार आंनि लाइफआव फैनानै थांनायनि थाखाय उन्दुदो मोजाङै उन्दुदो। ओमफ्राय मा होनदों एस एस गोरिब हाय आदा दासो लाइभआव फैदों आदा अके थेंक इउ ब्रादार लाइभआव फैनायनि थाखाय आंनि लाइभआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। ओमफ्राय खबर सबर कमेन्ट खालामफिनदो दे रिप्लाय बारा गोबाव थानाय नङा दे अनलि 5 मिनिटसो थाबावगोन आङो दा खयथा जाखोथाय नै माबा जाबायानो 9ता 20 थांसैयानो। ओमफ्राय B12 बसुमतारी हेल' मिस्टार होनदों नै हालालै नोंजों B12 बसुमतारी। ओमफ्राय मिरा बर' गुड नाइट आदा बाजैखौ नायखांखाबाय आं नायनाया नेहा बसुमतारी अफिसियेल। ओमफ्राय नोंगौ बिरला फ्रेन्ड नोंसोर फ्रेन्ड जालायबाय थाबानो जाबाय आरोखि। ओमफ्राय मनजिल नार्जारि बाजै